बेबायदि भिउहाय मोनबावनांगौ हा आसोल खुलुमबाय लादोंमोनलै लादोंमोन खुलुमबाय जाम्बा फैयानो माने बाहाय बिदि मोजां मानो थांगोरलाबाय नोंसोरो मानो थांगोरलाबाया लादेन मानो थांगोरलाबाया नोङो एरैसो फावसो लांनांसिगोन माबायदि मोनदों मोजां मोनदों मोजां मोनदों ना मेंबाय बबेजों गाखोना फैनांगौ गाखोबोना मेंबाय मेम'रिस रेहे गैया मेम'रिस जाना थासिगोन मा बुंनो सानो जायगानि सोमोन्दै एसे खोन्थाहरदो जायगायाथ' बिनिफ्राय साबसिन नुनाय नङा शिलंआव बेनो बेस्ट बरिया 10 आव 10 लाइट लुमाव साहा लोंफैदों साहा लेमन टि माबायदि मोनफैयो बरिया ना रिफ्रेशमेन्ट माबायदि मोनदों गोथाव नायदो ओरैहाय जिरायनानै साहा लोंनो बिराद मोजां मानसिफोर दं आसोलफ्रा साहा लोंगासिनो दं साहा गोथाव लोंगासिनो दं नामा नोंसोर लेमन टि लोंगासिनो uन्दुनाय दे थौ बरिया भिउ पइन्ट केनजों गोथौ बरिया बुंलांबाय थादो माबायदि मोनो एक्सपिरियेन्सखौ दाथ' फार्स्ट टाइम फैजेननाय ना गोसोफोरखौनो दुबदुबलायो ना मोजाङानो बेबायदि जायगा नुफेराना जुखामा र' आं खेबलांबाय थागोन ना र' थौ थौलि थौ Oh, mau sudah. Insya-Allah. Isip फोरमायना होदोब्रा माबायदि जायगाया बुरिया मोजां जायगाया